सल'गोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायना थाबाय आसा खालामो गासिबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं नोंथांमोनाथ' थाम्बनेल एबा टाइटेलाव नायना मिथिखाबाय जितु दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन ना दिनैनि जितु भिडिअ बे भिडिअआनो जागोन माने जितु जों इउटुब चेनेल क्रिएट खालामबाय ना इउटुब चेनेल जोङो गोदान क्रिएट खालामबाय इउटुब चेनेल गोदान क्रिएट खालामनानै जोङो डाइरेक्ट खुलिब्लाल' जायाना इउटुबखौ क्रिएट खालामब्ला जायाना बेवहाय जों गोबां सेटिं खालामबावनांगौ थायो आरोखि ना बै सेटिंखौनो जों खालामगोन बा नोंथांमोन आं लाइभ प्रुफ दिन्थिगोन ना लोगोसे बेनि बेनिफिट बेनि खामानि होनाय ना बेनि खामानि होनायखौबो फुल डिटेल्स नोंथांमोननो फोरमायलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय ना बिदिब्ला जोङो मा आगोलावनो बे जितु सेटिंखौ इनेबल खालामनो थाखाय जोङो क्रोमआव थांनांगोन क्रोमआव थांनानै आं आगोलावनो रटेट खालामग्रोना लानि रटेट जाबाय क्रोमआव थांनानै जोङो गावनि डैशबोर्ड थांनांगोन आरोखि ना इउटुब वाइटि डैशबोर्डआव इउटुब नङा सरि वाइटि डैशबोर्डआव नोंनि आं डाइरेक्ट रिसेन्टआव दंखायो डाइरेक्ट फैखायो आंनिया ना वाइटि डैशबोर्ड थांबानो जाबाय नोंथांमोनाबो नोंथांमोननि गावबा गावनि वाइटि डैशबोर्ड थांबानो जाबाय आरोना नेट स्ल' आंनिया आरो जायफोरा गोजाम ना जायफोरा इउटुबाव अलरेडि खामानि मावखाबाय दं ना बिसोरबो जुदि बे सेटिंखौ खालामना लायाखैबा खालामना लाबानो जाबाय बे सेटिंखौ खालामना लाबाथाय मा जितु नोंनि चेनेलावहाय रेंक जानायाव माने मा एसेबाबो गोरलै जायो आरोखि ना रेंक जानायाव खामानि होयो बिदिब्ला जोङो मा डैशबोर्डआव फैखाबाय इउटुबाव वाइटि डैशबोर्डआव सरि वाइटि डैशबोर्डआव फैखाबाय बिनिफ्राय डाइरेक्टलि माने मा नुदो नैयाव कपिराइट नुदो आन नुदो जास्ट बेयाव सेटिंआ नैयाव थागोन नै माने मा नुदो बेयाव कार्ड पेन्सिल रखम दोना बेयाव आं गोदान चेनेल दाखालि खालामनायाव दिन्थिनो हागौमोन अब्ला बेयाव माने एसे भिडिअफोर बिदि प्रब्लेम जागोन होननानै आं दिन्थिनो हायाखै आरोखि ना नोंथांमोना दाउट जानो नाङा बे जितु आं गोदान चेनेल खुलिदों बेयावनो आं बेखौबो इनेबल खालामना दोनगोन आरोखि ना बेनिफ्राय नै कास्टमाइजेसन ना चेनेल कास्टमाइजेसन नोंथांमोना नुदों मोनसे लेआउट नुदों ब्रेन्डिं बेसिक इनफो ना भिडिअ स्पटलाइट ओमफ्राय भिडिअ स्पटलाइटनि गायाव नुदों चेनेल ट्रेलार फर पिपल हु हेभेन्ट साबस्क्राइब बेनि बेनिफिटा मा ना बेनि बेनिफिटा मा चेनेल ट्रेलार फर पिपल हु हेभेन्ट साबस्क्राइब माने बेयाव मा फोरमायदों नोंनि जितु चेनेल ना नोंनि चेनेलखौहाय गुबुना बा आंनि चेनेलखौहाय गुबुना जुदि साबस्क्राइब खालामाखैना खिन्थु बियो भिडिअखौ नायदों ना साबस्क्राइब खालामाखै बियो भिडिअखौ नायदों आरो ओरैबायसा जानांगौ बियो भिडिअखौ नायदों खिन्थु साबस्क्राइब खालामनो बावलांदों ना साबस्क्राइब खालामनो बावबाय बियो साबस्क्राइब खालामफ्लाङासै आरोखि ना माबा मोनसे बिजि बा जिखुनु आरोना बे साबस्क्राइब खालामफ्लाङासै आरोखि ना बावलांबाय एबा साबस्क्राइब खालामखायासै ना बिदि माने बिदि जितु प्रब्लेम जायोब्लाथाय बा नोंनि चेनेलावहाय बिदि प्रब्लेम जादोंबा ना नोंनि चेनेल बा आंनि चेनेलावहाय बिदि प्रब्लेम जादोंमोन ना साबस्क्राइब खालामाखै भिडिअखौल' नायलांबाय अब्लाथाय बिदि खालामोबाथाय बिनियाव मा जागोन जितु नोङो भिडिअ इयाव एड खालामना दोनोब्लाथाय बिनियाव साबस्क्राइब खालामाब्लाबो नोंनि भिडिअआ माने रेकमेन्ड जाहैगोन बा नोंनि भिडिअआहाय मा जाहैगोन बेनि चेनेल पेजआव इउटुब पेजआव टप माने साथाराव बिनियाव श' जागोन आरोखि ना बेनि बेनिफिटा बेनो साबस्क्राइब खालामनो बावफ्लांबाबो नोंनि भिडिअआ जेब्ला थांफिनगोन अब्लाथाय बियो मा सानगोन आं बिनि भिडिअखौ नायदोंमोनथ' बिदि भिडिअ माने बेफोरबायदि माबा मोनसे आरोना अब्लाथाय साबस्क्राइब खालामना होफिनगोन आरोखि ना नोंनि जितु भिडिअखौ बियो नायदोंमोनब्ला साबस्क्राइब खालामनो बावदोंमोनब्ला ना बिदिबा बेनो बिनि बेनिफिटा बेनो आरो नोंथांनि जेब्ला नोंथां भिडिअखौ मोनसेल' नायनानै बेयो साबस्क्राइब खालामाखैब्ला जुदि नोंनि भिडिअआ बे थाङोब्ला माने भिडिअआ इउसफुल जादोंबा बेयो अभियासलि बेयो साबस्क्राइब खालामखागोन आरोना साबस्क्राइब खालामनो बावदोंब्ला बेखौ अब्ला जों माबायसा माने एड खालामनांगोन बेयाव थांनांगोन नै थ्रि डटआव नुदों चेन्ज भिडिअ आं अलरेडि भिडिअखौ माने मा एड खालामखाना दोनदों बेनिखायनो आंहा चेन्ज भिडिअ ओंखारदों जेब्ला नोङो बे भिडिअखौ माने एड खालामना दोनाखैना एड खालामना दोनाखैबा बेयाव एड ओंखारगोन आरोना ADD एड आरो जायबा नोङो बेयाव भिडिअ एड खालामदों बेनो जितु चेनेल बै जायबा नोंनि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामाखै बेनियाव माने बै भिडिअआ नों एड खालामनायानो नुजाहैगोन आरोखि ना बेयाव माने जेसे हायो नोङो भेलुएबल मोनसे मोजांसिन भेलुएबल थायोना नोंनि भिडिअआवबो माने बिदि भिउस थांनाय बिदि माने भेलुएबल आरोना मोनसे बेखौ भिडिअखौ एड खालामना दोनना अब्लाथाय रेंक जानायनि माने गोबां चान्स थायो आरोखि ना ओमफ्राय गाहायाव दं फिचार भिडिअ फर रिटार्निं साबस्क्राइबार फिचार भिडिअ फर रिटार्निं साबस्क्राइबार बे आरो मा जालायखो ना बे जाहैबाय फिचार भिडिअ फर रिटार्निं साबस्क्राइबारा फर एग्जाम्पल ना आं मोनसे चेनेल खुलिबाय आं फर एग्जाम्पल लाबाय आङो आंनि चेनेल ना आंनि चेनेलावहाय गुबुना मा भिडिअ नायबाय ना भिडिअ मोनसे नायबाय बिनिफ्राय साबस्क्राइब खालामबाय हमना ला भिडिअ नायबाय आरो साबस्क्राइब खालामबाय दे बे ओमफ्राय गुबुन भिडिअ नायफिनासै अब्लाथाय मा साबस्क्राइब खालामनानै मोनसेल' भिडिअ नायदों ओमफ्राय गुबुन भिडिअ नायफिनासै अब्लाथाय जेब्ला बियो साबस्क्राइब खालामनानै गुबुन भिडिअ नायबावाखैब्लाबो बेनि जितु मा बिनि हम पेजआव बिनि इउटुबनि पेजआव बै जितु आंनियाव एड खालामना दोनदोंना भिडिअ नै डन्ट डु दिस मिस्टेक बै भिडिअआवहाय माने मा जाहैगोन रेकमेन्ड जाहैगोन बिनि हम पेजआवहाय टप माने सायाव श' जाहैगोन आरोखि ना आरो बे नोंहा भिडिअखौ नायाखै भिडिअखौ मोनसेबो नायाखै अब्ला बेयो साबस्क्राइब खालामबाय ना साबस्क्राइब खालामबाय माबा मोनसे बेस्थ'नि थाखाय बा बिजिनि थाखाय बेयो मा
नोंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनो हायाखै अब्लाथाय बियो बिदिब्लाबो बिनियाव मा जाहैगोन नोंनि भिडिअआवहाय माने श' जाहैगोन आरोखि ना जिहेतु बियो नोंनि साबस्क्राइबार जाहैबाय अब्लाथाय श' जाहैबाथाय बियो नोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोननानै मा जासिगोन नोंनि भिडिअखौ नायसिगोन आरोखि ना गुबुनफोरखौबो नायसिगोन नोंनि जितु भिडिअआ रेकमेन्ड जाहैबाय बे भिडिअखौ नायनानै आरो सानगोन बिदिनो मोजां भिडिअ मोनसे दंबावो नामा ना जिखुनु माने नोंनि जितु साबस्क्राइबार बियो भिडिअ नायाबाबो बिनियाव मा जाहैगोन नोंनि भिडिअआ रेकमेन्ड जाहैगोन ना बेनि बेनिफिटआ बेनो गोबां माने बेनिफिट आरोना अब्लाथाय बियो नोंनि भिडिअखौ नायोब्लाथाय बियो माने जेन्युइन साबस्क्राइबार जागोन ना अब्लाथाय नोंनि जितु साबस्क्राइबार बियो माने आनसाबस्क्राइब जाफिननायनि गोबां मा जायो 100% मा जागोन बेयो सेफटि जागोन आरोखि ना आनसाबस्क्राइब जाफिना आरोखि बेनिफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय बेखौ माबोरै एड खालामनांगौ बुङोब्ला ना नैयाव सेन्स भिडिअ आंनियाव सेन्स भिडिअ सेरनानै अब्लाबो खोन्थिनोसै आङो बेयाव भिडिअआ फैगोन आरोखि नोंनिया ना सार्च इउर भिडिअ नोंनि जितु नैयाव ना नै भिडिअ फैगोन नैयाव नै सार्च इउर भिडिअ नैयाव नुदों ना नै नोंनि सार्च नोंनि जितु चेनेल नोंनि चेनेलनि भिडिअ बेफोर फैगोन आरोखि ना नै अब्लाथाय नोङो जि भिडिअखौ होयो बेयो बेयाव थाहैगोन आरो ना आं भिडिअ अलरेडि खोना दोनदों आं सोलायथ'आ आरो ना नोङो गेजेर गेजेर सोलायोब्ला सोलायनोबो हागोन बेनि बेनिफिटफोरा बेनो ओमफ्राय फिचार सेक्सन बेखौ नाङा साबस्क्रिपसन बेखौबो नाङा ब्रेन्डिंआव थांनोसै एबार ना ब्रेन्डिं नोंथांमोना प्रपारलि बुजिखादों जानांगौ ना बेनिफ्राय बेयाव दङ जेबो बेयावबो सोलायनो लागा दरखार गैया प्रफाइलावथ' अलरेडि मिथिखायो बेनारखौ मिथिखायो बेनिफ्राय नै बेयाव फैयो भिडिअ वाटारमार्क ना भिडिअ वाटारमार्कआलाय मा जालायखो ना भिडिअ वाटारमार्कआ बेनो बेयाव अलरेडि लिरना होखादो दि वाटारमार्क विल appear on your videos in the right hand corner of the video player ना बेयाव लिरदों जितु नोङो भिडिअ आपल'ड होगोन ना भिडिअ आपल'ड होयोब्लाथाय मा नोंनि जितु राइट साइडआव मा जागोन नोंनि बेनारखौ माने नैयाव नोङो जि भिडिअ बा नोंनि फट' इयाव मा होनदों एनिमेशन डेस 150 पिक्सेल रिकमेन्ड इउज ए PNG एप न' एनिमेशन BMP माने नोङो जितु बेयाव आपल'डआव होयोब्लाथाय ना बेयाव आपल'डआव होयोब्लाथाय फट' नोंनि गेलारियाव थांखागोन अलरेडि गेलारियाव थाङोब्लाथाय नोङो मोनसे भिडिअ नङा सरि बेयाव फट' आपल'ड होयोब्लाथाय बै फट'आहाय नोंनि जिखुनु नोङो फट' एडिट खालामनानै होयो बा जियानो होयो जायखिजाया फट' आपल'ड होयोब्लाथाय नोंनि भिडिअनि राइट साइडखै खनायाव बेयो माने श' जागोन आरोखि ना जेनोखि माने जेनेकुवा बै काइन मास्टारफोराव बिदि ओंखारोना वाटारमार्क होननाय काइन मास्टाराव एडिट खालामदोंबा काइन मास्टार बिदि ओंखारोना बेफोरबायदि नोंनि भिडिअआवबो बेयाव श' जागोन आरोखि जेब्ला नोङो फट' आपल'ड होना दोनगोन बा माबा मोनसे आपल'ड होना दोनगोन ना बेनो बेनि माबाया माने बेनिफिटआ बेखौ होना दोनबाथाय अब्ला नोंनि भिडिअफोरखौ खावनो हाया आरोखि ना बेनिफ्राय बेसिक इनफ' फैबाय बेसिक इनफ'थ' बेनो नोंनि डिसक्रिपसन आरो जितु हेन्डेल ओमफ्राय नाम बेफोरखौ आरो नोंथांमोना भिडिअ खालामखाना दोनखादों अलरेडि आरो मोनसे खोथा सेकेन्ड चेनेल खालामनाय भिडिअखौ नायाखैबा नायनो हागोन आं आइ बाटनाव होनो हागोन आरोखि ना ओमफ्राय नैयाव नै कन्टेक्ट इनफ' नोंथांनि जितु जिमेलखौ होना ला आरोखि ना जिमेलखौ होनायनि बेनो बेनिफिटआ सोरबाफोर जुदि नोंनियाव माबा मोनसे प्रमट खालामनोब्ला नोंखौ सोरबाफोर माने बिदि प्रम'सन खालामनाय भिडिअफोर नुनाय नोंथांमोना बेफोरबायदि प्रम'सन लानो थाखाय ना नोंनाव मा खालामगोन जिमेलाव कन्टेक्ट खालामनो हागोन बा माबा मोनसे इनकुवारि खालामनो थाखायबो नोंनि जिमेलखौहाय मा खालामनो हागोन नोङो श' खालामनो हागोन आरोखि ना सोरबाफोर माबा मोनसे सोंनांगौ दंबाथाय नोंनि डाइरेक्टलि जिमेलाव मा जागोन कन्टेक्ट खालामनो हागोन आरोखि ना बे जिमेला नोंनि एबाउट सेक्सनाव श' जागोन बेनिखायनो माने होना लानो हायो आरोखि ना बेयो बिजनेस इनकुवारिनि थाखाय आं बर्थमान होना लायाखै होना लागोन आंबो होनो होननानै बावबाय थादों आंनो होना लानांगोन बेखौ जाबाय बिनिफ्राय सिटिंआव थां सिटिंआ बे गाहायथाराव थागोन माने रटेसन खालामाबाथाय ना बेनिफ्राय जेनेरेलखौथ' आं USD डलार दोनखादों माने रां आरोना बियो ओमफ्राय चेनेलाव बेसिक इनफ' मा होनदों इन्डियान होना ला बेनिफ्राय किवार्डखौ मा होना ला नोंनि जितु चेनेलनि नाम ना बे चेनेलनि नामखौ होना ला माने चेनेलनि नामखौबो बिदि केपिटेल स्मल बेफोरबायदि माने मोननै मोनथाम रोखोम होना लाबानो जाबाय जिहेतु नोंनि चेनेला माने सार्चआव फैयोना सार्चआव किवार्ड सार्चआव जेब्ला नोंनि चेनेलनि नामखौ फुलहाय लिरफ्लांबाबो जाहाथे नोंनि चेनेलाहाय सार्चआव फैयो बेनिखायनो बेखौ होना ला आरो नोंनि भिडिअजों रिलेटेड थानाय किवार्डफोर सेरना ला आरोना आं अलरेडि होखादों बेनिफ्राय एडभान्स सिटिंआव मा अडियेन्स डु इउ वान्ट टु सेट युवर चेनेल एज मेड फर काइट्स ना नोङो नोंनि चेनेलखौहाय उन्दैफोरनि थाखाय खालामगोन नामा बिदि सोंनाय जादों आरोखि ना बेयाव अब्लाथाय बेयाव न' होना ला नो सेट दिस एज नट मेड फर काइट्स आइ नेभार आपल'ड कन्टेन्ट डेट्स मेड फर चिल्ड्रेन ना आं माब्लाबाबो
गथ'फोरनि भिडिअ बानाया बा आं माब्लाबाबो गथ'फोरनि बिदि 18 बोसोरनि गाहायनि भिडिअ आपल'ड होआ ना बेफोरबायदि होना ला अब्लाथाय नोंनि जितु आर्निं बेबो एसेबाबो इनक्रिज बा एसेबाबो बुरजा जायो आरोखि ना एस होनायनिफ्राय जिहेतु नोंनि भिडिअ माने 18 बोसोरनि एबभनि बेनिखायनो बेयाव नोंनि आर्निंआ मा जायो एसे एस होयोब्लाथाय माने 18 बोसोरनि गाहायनिफ्राय एसे आर्निंआ बारा जायो आरोखि ना बेयाव ओंखायनोथ' मा नोङो न' होना ला जेब्लायबो जुदि नोङो I1 रिभिउ होनोबा हागोन मोनसे भिडिअ माने नोङो I1 टु रिभिउ दिस सिटिं फर एभ्रि भिडिअ नोङो गासिबो भिडिअ मोनसे माने रिभिउ खालामनो हागोन आरोखि ना बेनिफ्राय नै नोंथांमोना नुदों गुगल एड्स एकाउन्ट लिंकिं ना बेयो जाहैबाय रान एड्स खालामनाय आरोना बेखौ नांलाया जोंनो रानिं एड्स खालामनायखौ नाङा बेनिफ्राय अट'मेटिक केपसन डन्ट शो पटेन्शियल एप्रोप्रिएट वर्ड्स बेखौबो नाङा ड्र टु ससियेल मेक्स मिस्टेक डिसिटिं प्रिभेन्ट पटेन्शियल एप्रोप्रिएट वर्ड फ्रम बिं डिसप्ले एडभार्समेन्टखौ मा नोंखौ डिसेबल खालामनाङा एडभार्समेन्टनि गाहायनाया डिसेबल खालामनाङा जितु बेखौ डिसेबल खालामबा नोंनि भिडिअआवहाय एड्स फैनाया माने डिसेबल जागोन बा नोंनि भिडिअआव एड्स फैनाय नङा बेखौनो डिसेबल खालामनाङा मानो होनबा जोंनि जितु आर्निं बेयो जोंनि एड्सजोंसो जायो नालाय बेनिखायनो बेखौ डिसेबल खालामनाङा क्लिप्सखौबो एलाउखौनो दोन ओमफ्राय आदार सेटिं मेनेज इउटुब एकाउन्ट बेखौ थांलायलाङो मेनेज इउटुब एकाउन्टआ नोंथांमोना आं सेकेन्ड चेनेलाव जितु सेकेन्ड चेनेल खालामनायाव बेयावनो आं दिन्थिखादों नोंथांमोननो मा अपसन थायो जेबो बेयाव इनेबल खालामनांगौ अपसन थाया आरोखि ना नोंनि जितु चेनेलखौ माबा मोनसे डिलिट खालामनाय बा माबा मोनसे नामफोर सोलायनाय आरो बेयाव बेफोरबायदि जितु नोंनि जिमेलनि अनार बेफोरखौ नुयो आरोखि ना बेयाव जेबो सेटिं खालामनांगौ गैया बेनिफ्राय फिचार एलिजिबिलिटि बेखौथ' नाङा बेयो बेनिफ्राय आपल'ड डिफल्ट्स ना आपल'ड डिफल्ट्सआव नुदों बेसिक इनफो टाइटेल नोंनि टाइटेलखौ नोंनि टाइटेलखौबो नोङो आपल'ड डिफल्ट्सआव लिरोब्लाथाय जेब्ला नोङो मोनसे भिडिअ आपल'ड होगोन भिडिअ आपल'ड होबाथाय नोंनि जितु भिडिअ बे भिडिअआव कन्टेन्टआव नोंनियाव अलरेडि टाइटेला मा जाना फैगोन हारसिंनो लिरजाना फैगोन आरोखि ना बेयाव मानो होनोब्ला जों बेखौ इनेबल माने लिरना लानाङा आरोखि ना जोंनिया माने जितु जोङो गुबुन भिडिअ बेनिखायनो जोंनि जितु टाइटेल बेबो गुबुन जायो बेखायनो लिरना लानाङा बेनिफ्राय डिसक्रिपसनखौ नोंथाङा लिरनोबा लिरना लानो हायो आरोखि ना बेफोर जितु ससियेल मिडियानि लिंकफोरखौ बेफोरबायदिखौ होना लानो हायो बिदिब्लाथाय जेब्ला नोङो भिडिअ आपल'ड होगोन अब्लाथाय अलरेडि बेयो मा जाना फैगोन नोंनि डिसक्रिपसनाव अलरेडि पिक जाना फैगोन बा लिरजाखानानै फैगोन बेनिखायनो नोंथांमोना लानो हायो आरोखि ना आं बिदि जेबो लाया बा होआखै आरोखि ना लासैनो होगोन आङो मानो होनबा आं माने गासिबो भिडिअआनो आंनिया गुबुन डिसक्रिपसना गुबुन जायो जितु एबाउट सेक्सनफोरनिया जायो अब्लाबो बेयाव एसे गुबुन जायो बेनिखायनो आं जेबो लिरना लाया ना बेनिफ्राय नोंथांमोना लिरना लानो हागोन डिसक्रिपसनाव लिंकफोरखौ होना लानांगोन आं खिन्थु होथ'वाखै दासिमबो होगोन आङो ओमफ्राय भिजिबिलिटियाव जेब्लायबो आनलिस्टेड होनायनि बेनो जाहोना नों जेब्ला भिडिअखौ आपल'ड खालामो अब्लाथाय गिबियावनो जोङो भिडिअ आपल'ड खालामनायाव आनलिस्टेडआव दोननांगौ आरोखि ना बेनिफ्रायसो पाब्लिक खालामनांगौ बे गोबां इम्पर्टेन्ट दे बेखौ आनलिस्टेडआव दोनबानो जाबाय बेनिफ्राय टेक्सखौ नोङो नोंनि जितु भिडिअनि टेक्स बेयाव माने आं मा लादो गबिनजित टेक ओमफ्राय बड'ल' लादो नोंथांमोना नोंथांनि जितु टेक्स बेखौ होना लाबानो जाबाय आरो ना मानो होनब्ला जितु टेक्स बे टेक्सआ माने जितु नोंनि भिडिअआव टेक्स होगोन ना बे टेक्सआ अलरेडि बेयाव पिक जाखागोन आरोखि बेयाव नोङो नोंनि चेनेलखौ ओमफ्राय आरो नोंनि भिडिअनि कन्टेन्टफोरखौ होना भिडिअनि जितु कन्टेन्ट नोंनि भिडिअआ मा लेंगुवेजाव बानायदों बेनि सायाव नों होना लाबानो जाबाय आं बड'नि थाखाय बानायदों नालाय बर' होना लाबाय ओमफ्राय गबिनजित टेक बिसोर मोननैखौ होना लाबाय आङो मानो होनब्ला गुबुन कन्टेन्टनि गुबुन टेक लगायनांगौ जायोना बेनिखायनो आं बिसोर मोननैखौल' होना लादों ना बेनिफ्राय दं एडभान्स सिटिं ना एडभान्स सिटिंआव मा दं अट'मेटिक चेप्टार्स एलाउ अट'मेटिक चेप्टार्स के मोमेन्ट स्टेन्डार्ड इउटुब लाइसेन्स बेखौनो दोन साइन्स एन्ड टेक्न'लजिखौबो आंनिया साइन्स एन्ड टेक्न'लजिया बेनो आंनि जितु भिडिअ बेयो टेक भिडिअ जायो आरोखि ना बेनिखायनो आं बेखौ होना लादों नोंथांमोना नोंथांमोननि जितु चेनेल बा नोंथांमोननि भिडिअनि केटेगरिजों होना लाबानो जाबाय आरो ना केटेगरिखौ नोंनि कन्टेन्टजों गोबां केटेगरि मोनगोन नोंथांमोना बेयाव मिउजिक मोनगोन निउस नन प्रफिट एन्ड एक्टिभिजम पिपल एन्ड ब्लग्स नोंथांमोननि जितु चेनेल बेखौ नोंनि कन्टेन्टजों होना लाबानो जाबाय आंनिया साइन्स एन्ड टेक्न'लजि होना लादों आङो लेंगुवेजखौ नाङा बेफोरखौ नांलाया बेनिफ्राय एलाउ कमेन्ट्सआव फैयो कमेन्ट्सआव मा दं एलाउ अल कमेन्ट ना एलाउ अल कमेन्टआ बेनो जितु आंनि जितु भिडिअनि गाहायाव कमेन्ट हरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरो बेयो माने गासिबो जाहाथे श' जायो बेनिखायनो आं एलाउ होना लादो ओमफ्राय गाहायाव नियम मानदो हल्ड पटेन्शियेल एप्रोप्रिएट ना बेयाव होना लायोब्लाना हल्ड पटेन्शियेल एप्रोप्रिएट कमेन्ट फर रिभिउ बेयाव होना लायोब्ला नोंनि जितु एप्रोप्रिएट कमेन्ट्सफोरा ना माने जितु गाइडलाइन खिलाफ बेफोर कमेन्टफोरा माने नोंनियाव मा श' जानाय नङा आरोखि ना रिभिउनि थाखाय थांगोन
जेब्ला खायसे जिहेतु मिथियैफोराबो ना जिहेतु जों इउटुबाव गोदान इउटुबार मोनोबा जायफोरा मिथिया माने माबायसा कमेन्ट हरनांगौ बेफोरबायदि कमेन्ट हरबा माबाफोर जायो नामा बेफोरखौ मिथिया बिसोरनि थाखाय माने आङो एलाउ अल कमेन्टखौ होना लादों बेनिखायनो जुदि बिसोरो बेफोरबायदि कमेन्ट हरनांगौ हरफ्लाङोबा बिसोरनिया मा कमेन्टआ माने आंनियाव मा जागोन आंनियाव नुजागोन खिन्थु नोंसोरनाव जायफोरा भिउआर बिसोरनाव नुजानाय नङा बेनिखायनो आं बेखौ अल कमेन्ट एलाउ होना लादों नोंथांमोनाबो अल कमेन्ट एलाउ होना ला आरोना एलाउ अल कमेन्ट ओमफ्राय हल्ड अल कमेन्ट फर रिभिउ बेयाव हल्ड जायो कमेन्टफोरा गासैबो माने रिभिउनि थाखाय थाङो आरोखि ना माने नोंनि जितु कमेन्ट बेफोरखौ रिभिउ खालामगोन माने जितु इउटुबा रिभिउ खालामगोन नोंनि कमेन्टआ माने नोंनि भिडिअनि गाहायाव थाथावना थाथावा बेफोरबायदि आरोखि ना बेनिफ्राय डिसेबल कमेन्टआथ' होखानाङा डिसेबल कमेन्ट होयोब्लाथाय नोंनि कमेन्ट बक्सआनो अफ जायो आरोखि ना नोंथांमोना मिथिखायो जेब्ला नोङो मेड फर काट्स बेयाव होबाथाय जेरै डिसेबल जायो बेफोरबायदि आरोना बेनिफ्राय पारमिसनावथ' आंनि जितु नाम बेयो फैगोन अनारनि नाम कमिउनिटियाव मा नुदों मेनेजिं मडारेटर्स बेथ' नाङा बेखौ नाङा मेनेजिं मडारेटरहा बेनो जेब्ला नोङो लाइभआव जितु जोङो ब्लु माने नामफोरखौ खालामोना चेनेल नामखौ अब्ला बेयाव बिदि खालामबाथाय बेयाव फैयो बेफोरखौ नाङा बेनिफ्राय गाहायाव फै ब्लग वार्ड्स ना ब्लग वार्ड्सआ मा ब्लग वार्ड्सआ गोबां इम्पर्टेन्ट ब्लग वार्ड्सआ बेनो नोंथांमोना अल फिचार कमेन्ट्स कन्टेन्ट क्ल'जिं मेचिं दिस वर्ड विल बि हेल्प फर रिभिउ लिप्स दैट कन्टेनिं अर क्ल'जिं मेट्स दिस वर्ड विल बि ब्लक ना बेयाव मा होनदों जेब्ला नोङो वर्ड माने नैयाव नुदोंना मा जाखो एड ब्लक्स वार्ड्स बेयाव जेब्ला नोङो वार्ड्स लिरना दोनो मोनसे सेन्टेन्स लिरो फर एग्जाम्पल आङो लिरबाय बेयाव बड' फर एग्जाम्पल हिसाबै लादों आङो बड' लिरबाय ओमफ्राय सापर्ट साबस्क्राइब बिदि लिरदों आङो साबस्क्राइब बड' लिरबाय सापर्ट लिरबाय साबस्क्राइब लिरबाय फर एग्जाम्पल हिसाबैसो लिरदों आङो नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा बिदि जुदि बेयाव जि अर्डस लिरना दोनना बै अर्डस लिरना दोननाया मा जुदि नोंनि कमेन्टआव नोंनि लाइभ चाटआव बिदि फैयोब्लाथाय बै लिरना दोननाया नैयाव ब्लगाव लिरना दोननाया जुदि कमेन्ट फैयोबाथाय बै कमेन्टआ माने मा नोंनियाव हरजाया आरोखि ना ब्लक जाना थागोन माने हरनो हानाय नङा आरोखि ना बेफोरबायदि कमेन्ट साबस्क्राइब सापर्ट बड' माने नोङो जि बेयाव नोङो वार्डस लिरना दोनो बेयो माने मा नोंनि जितु चेनेलाव बा नोंनि कन्टेन्टनि गाहायाव कमेन्टआव लाइभ कमेन्टआव बिदि हरनो हाया आरोखि ना ब्लक जाना थागोन वार्डसआ बेनिखायनो बेयाव ब्लक खालामनायाव बिदि अर्डस लिरना दोनोबा बेयो कमेन्टआ नोंनियाव नुजाफैया आरोखि ना हरनो हाया आं जेबो बेफोरबायदि हरनायखौ ब्लक खालामा आरोना ब्लक खालामनो साना बेनिखायनो खालामना गोदोर इउटुबारफोरा खालामना लायो खिन्थु बेखौ ओमफ्राय ब्लग लिंक्सखौ नुदों ब्लग लिंक्स माने जितु जोङो ससियेल मिडियानि लिंक जा इउटुबनि लिंक जा बेफोरबायदि जों कमेन्टफोराव हरोना लिंक बेफोरबायदि लिंकखौ जोङो मा हरनो हाया आरोखि ना जितु जोंनि कमेन्ट बक्स बा जोंनि मा बे जितु जोंनि मा होनो बेखौ लाइभ चाटआव बेफोरबायदि लिंक हरनायखौ नुदों ना बेफोरबायदि लिंक माने जोङो मा हरनो हाया ना बेनिखायनो बेफोरखौ ब्लक खालामना दोनो आरोना खायसेफोरा आङो जेबो ब्लक खालामाखै जेबो गोनांथिबो गैया आरोना ब्लक खालामनांगौनि ब्लक वार्ड्सखौ मिथिखाबाय नोंथांमोना जि वार्ड्सखौ लिरना दोनो बै वार्ड्सआ नोंनि कमेन्टआव फैया आरोखि ना ब्लक जाना थायो बेनिफ्राय डिफल्टआवथ' अल कमेन्ट दहायनो बुंखाबाय आंना कमेन्टनि बागै दहाय बुंखाबाय बेनिफ्राय एग्रिमेन्टआवसो जेबो गैया बेनिफ्राय बेनो बेखिनियानोसै आरोना जितु जोंनि डिसकेयार जितु दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना मिथिखाबायना जितु दिनैनि भिडिअखौ माबायसा सेटिंखौ क्रिएट खालामनांगौ ना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायसा मोनखौ कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरो जायफोरा इउटुबाव गोदान क्रिएट चेनेल खालामदों सेटिंखौ खालामना लायाखै सेटिंखौ खालामना लाबानो जाबाय आरोना जितु नोंनि चेनेला रेंक जानायाव गोबां माने हेल्प खालामगोन आरोखि जायफोर आरो गोजाम इउटुबाव खामानि मावबाय दं बिसोरबो जुदि बेफोरबायदि सेटिंखौ खालामना लायाखै बा सेटिंखौ खालामना लाबानो जाबाय आरोना आङो जितु फेस रिभिउ माने मोखां दिन्थिनानै भिडिअ लाबोनो हायाखै आरोखि आङो मानो होनोब्ला गोबां गरम गस्ला गाननायखाय जियानो जा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो भिडिअ माने दिनैसो भिडिअखौ आंखौ नुसनबायदोंबा साबसक्राइब खालामनो आरोना लोगोफोर बिदिबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन लोगोफोर ना बिदिबा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरो माबाफोर जुदि इउटुबाव माबाफोर सोंनांगौ दंब्ला डाउटफोर दंबा सोंहरनो हागोन कमेन्टआव आं रिप्लाय होगोन लोगोसे रिप्लाय होनायाबा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं भिडिअ बानायनानै